हाय लोगोफोर दिनै जोङो दिगिलि फुख्रियाव दङ नैबे टाइगार आसोलजों आंजों आरो एक्चुअली जोंनियाव मिटआप खालामनो फैदोंमोन सासे एसामिस चेनेलनि 4K आसाम होननायखौ आरो मिटआप खालामखांबाय आरो एसे आगोलाव आङो लाइभ फैनो होननानै भाबिदोंमोन नाथाय कानेक्सननि एसे प्रब्लेम जाबाय थानायखाय आङो लाइभ खालामनायखौ दानबाय दा जों दिनै इयाव दसे बेरायनानै थांसै दसे उनाव आरो नेक्स्ट भिडिअआ जोंनिया नेक्स्ट उइकआव फैगोन ओमफ्राय बिथांमोनखौबो दिनै लोगो हमनानै मोजां मोनबाय आरो एसे जानांगौ चेनेला माबाया साबस्क्राइबारफ्रा बारायनोबो हागौ ओंखायनो जोङो लोगो हमबाय आरो बिथाङाबो बिराद हिटखा मानसिया एकदम इयाव गोबां फैदो सोरबा कमेडि भिडिअ बानायग्रा सोरबा रस्टार फैदो सोरबा डेन्सार फैदो सोरबा सिंगारफोर फैदो मोजां नांदो लोगो हमनानै आरो जोंनि ग्रुपआवबो आङो सानैसो लोगोफोरखौ बुंदोंमोन नाथाय बिसोरो गोजान गोजान जानायनि थाखाय फैनो हायासै जेबो नङा उनाव जोङो लाबावगोन उनाव मिटआप लाबावगोन आरो दा नै टाइगार आसोल माबाफोर बुंनो नामा फंनैसो जोंनि नायग्राफोरखौ भिडिअखौथ' जों बानायगासिनो दङ साननैसोआ बानायगासिनो नै दा आरो नेक्स्ट उइकआव मोनसे फैगासिनो दङ नेक्स्ट उइकनिया जाहैबाय जोङो मोननै दङ स्क्रिप्टआ माबे मोनसेखौ बानायग्रोनो इखौ दद' मद' जाबाय थादों कनफिउज जागासिनो एसे थेवब्लाबो खोन्थागोन जोङो भिडिअखौ बानायनायनि आगोलावनो नोंथांमोननोबो खोन्थागोन एसे माखौ खालामनाय जामारगोन जायखिजाया बेखिनियानो आरो जों खोन्थिनि एसे माबाफोरखौ आंखालावबो ओरैबायदि बानायनो हानाय जाया एक्सुवेलि आङो इयाव डिउटि मावबाय थायो नालाय आं दा सुटि मोनब्लासो जोंहाय गामियाव थांनानै आं भिडिअ बानायहैनाय जायो नङा होमबा दा आरो समनि बिराद माबा सर्टेज होनलाय अब्लाबो बानायलांबाय थागोन लोगोफोर नोंसोरो चेनेलखौ बावगारलांनो नाङा फाग्ला फाग्ला चेनेलखौ इयुनाव लागै बिराद मोजां मोजां भिडिअ ओंखारनो गोनां दङ माने आइडियाफोरा बिराद मोजां मोजां जानानै दङ जोंना माने स्क्रिप्टफोरा हिट स्क्रिप्ट दङ दा जोंनि आखायाव आरो सम मोनबानो जोङो बानायबाय थागोन समनि थाखायनो बानायनाय जाया समनि थाखायनो जोंहा एसे प्रब्लेम जायो आरो आंखाल अके लोगोफोर आं दा दसे नोंथांमोननो बे जायगाखौबो खोन्थिनि दिगलि पुख्रिखौ ओमफ्राय जायखौ लोगो हमनो फैदोंमोन बेखौबो एसे खोन्थिनोसै न नायदो बिदिब्ला हाय नै बिथाङानो 4K आसाम बिथांखौनो जोङो मिटआप खालामनो होननानै फैदोंमोन एन्ड বুজি পোৱা নাই নো প্ৰব্লেম মই কৈ আছোঁ আপোনাক লগ কৰিবলৈ আহিছিলোঁ 4K আসাম এণ্ড আপোনাৰ চেনেলটো মানে মোৰ যিমান ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে একবাৰ মানে সোমাই চাওক নেকি কেনেকুৱা লাগে হয় নাই তাৰপিছত কৰিব ছাবস্ক্ৰাইব লাইক যি আছে আপুনি কিবা ক'ব বিচাৰে নেকি মোৰ ছাবস্ক্ৰাইবাৰবিলাক মানে কি মেইন থিং হ'ল মই ইয়াত আহিছোঁ ভাবা নাছিলোঁ ইমানখিনি মানুহ মোক লগ কৰিবলৈ আহিব বুলি ইমানখিনি মৰম সকলোৱে দিব বুলি ইও আহিছে একচুৱেলি বহুত ভাল লাগিছে আপোনালোকে চেনেলটো চাব অসমীয়াত পাগল পাগল চেনেল বাকী বড়ো ভাষাত কিবা এটা হয় আপোনালোকে ফাগলা ফাগলা হয় চাব খুব ধুনীয়া কমেডি ভিডিঅ' দি আহি মানে কি হাঁহি হাঁহি মৰিব মেইন থিং হ'ল লগ কৰিব আহিলে মোৰ বহুত ভাল লাগিছে এনেদৰে সকলোকে ছাপৰ্ট দি যাওঁ মই সকলোকে আগবঢ়াই লৈ যাওক আপোনালোকে গতিকে লাইক শ্বেয়াৰ ছাবস্ক্ৰাইব কমেণ্ট আৰু নটিফিকেশ্যন বেল ঘণ্টা घन्टा इज इम्पोर्टेन्ट नै दिनै जोंजों आब' सासे दङ बिबो इउटुबार आसामिस बिउटि एन्ड हेल्थ बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना एसे नायदो मानोना गासैनोबो नांगौ जायो जेनेबा सोरबा लोमजाबाय माबाबाय सोरबा मोजाङै साफा थानो लुगैयो सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरानो जा ओंखायनो बिथांनिफ्राय बिथांनि चेनेलखौ नायबा भिडिअखौ नायब्ला जोबोर माने आइडिया मोनगोन स' বাইদেউ আপুনি অলপমান কৈ দিয়কচোন আপোনাৰ চেনেলৰ বিষয়ে মোৰ চেনেলটো হৈছে আছামিজ নেচাৰেল বিউটি এণ্ড হেল্থ বিউটি টপিকছৰ ওপৰত দিওঁ ল'ৰা ছোৱালী চবৰে দিওঁ চ' কিবা হেয়াৰ প্ৰব্লেম আছে ল'ৰা হওক বা ছোৱালী হওক বা স্কিন প্ৰব্লেম আছে চ' মোৰ চেনেলটো ভিজিট কৰিব একদম নেচাৰেল ৰেমিডিজ দিওঁ আৰু চ' সেইটো কাৰণে আহিবচোন এবাৰ চাবলৈ हेलौ लोगोफोर नै जोंनिया गोदान सासे फैलायबाय आरो बेबो पपिं एलबार्टनि बायदि दिगन्त केसले दिगन्त सेन गाइस बिथाङा माने डेन्सनि भिडिअ बानायो बिथांखौबो एसे चेनेलखौ भिजिट खालामनानै डेन्सफोरखौ मोजां नाङोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम एभ्रिथिं हेलौ गाइस মোৰ নাম দিগন্ত সেন মই মানে অসমীয়াতে কৈছোঁ মই বড়ো ভাষা ইমান নাজানো কিন্তু তথাপিতো অসমীয়াতে কৈছোঁ আপোনালোক যে মই ডান্স কৰোঁ আৰু মোৰ এটা চেনেল আছে ইউটিউবত চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি ল'ব দিগন্ত সেন চেনেলটোৰ নাম হয় আৰু আমাৰ এই ফাগলা ফাগলা চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব বহুত কমেডি মানুহ হয় আৰু তেওঁলোকৰ ভিডিঅ'বিলাক চাই কিনে ভাল লাগে আৰু মোৰ চেনেলটো কিন্তু ছাবস্ক্ৰাইব কৰিব ভিজিট কৰিব লাইক কৰিব কমেণ্ট কৰিব তেতিয়া আমি গম পাম যে ভিডিঅ'টো কেনেকুৱা হৈছে কেনেকুৱা হোৱা নাই আৰু
ঠিক আছে লাষ্টত ঘণ্টাটো দাবাবই কিন্তু অলপমান হেৰি কৰিব আৰু অসমৰে ল'ৰা হয় ছাপোৰ্ট কৰিব চবে যেন একেলগে আমাৰ ভিডিঅ'টো চাই কিনে মানে ডান্স যদি কিবা প্ৰব্লেম পাই যদি কিবা বেয়া লাগিছে কৈ দিব কমেণ্টত মই ভাল কৰিব চেষ্টা কৰিম থেংক ইউ অ'কে বাই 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 नै बिथाङा रस्टार हैन रस्टार माने কি বুজাই দিয়াছে অকমান মানে যিবিলাকে বেয়া ভিডিঅ' বনায় তেওঁলোকক বা ফাল্টুমি কৰে ভিডিঅ'বিলাকত বা লেতেৰামি কৰে তেওঁলোকৰ ওপৰত মানে ৰিয়েকশ্যনটো মানে মানুহৰ ৰিয়েকশ্যনটো কেনেকুৱা ফালি দিয়া আচ্ছা চেনেলৰ নামটো কোৱা ফালান বয় এবাৰ ভিজিট কৰিব नै जोंनिया लोगोफोरा दिनै मिटापआव फैनायफोरा आरो दंबावो बेलेग जायगायाव नै पार्टआव पपिं एलबार्ट बिथांखौथ' आं एसे आगोलावनो साननैसो आगोलावनो खोन्थाखाबायमोन बिथांनि साबस्क्राइब खालामनो मजा नै जोंनिया बेयाव दङ गासैबो आरो सोरबा बेलेग जायगाखै दङ माबा खालामहैदो मा होनो भिडिअ खालामहैदो बिथांमोना आं गासिखौबो लाजोबनो हानाय नंला পঢ়িলো তোমাৰে প্ৰেমতে সুৱানা পঢ়িলো তোমাৰে প্ৰেমতে नोंथांमोना जा गोसो बेनि चेनेलखौ नायनो हागोन डेन्सनि चेनेल नायनोबा नायजायो माने जाय डेन्सखौ मोजां मोनो आरो जाय खन्थाइखौ मोजां मोनो खन्थाइ लिरनो मोजां मोनो बेबो खन्थाइनि चेनेलखौ नायनो हागोन आरो बिउटिशियान बांसिन मेनलि सेंग्रा सिख्लाफोर बायदिसिना खानाय गनाय दारि रज'नाय नङाब्ला मोखां गुफुर खालामनाय मोखां गोसोम खालामनाय बायदिसिना नैबे जोंनियाव दंजोबो दिनै लोगो मोनना जोबोर मोजां मोनदो हायोब्ला नोंथांमोना नायदो एक्चुअली बांसिन बिउटिशियानखौनो बांसिन नायगोन नंदों आङो चेनेलखौ मोजाङानो जागोन अके जागोन दे जाबाय